jadi bukian lagi nang. लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ खनसे बरायहरबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जों माने मानासाव बेरायनो थांनो नागिरदों आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ दा ओंखारनोसै आरोना ओंखारथ'वाखैनो दासो ओंखारहांदों देलायनोसै एसे ओमफ्राय थांनोसै पाउडारफोर ग्रोनोसै सिगां ओमफ्राय नै लिपस्टिक फोननोसै एसे मोजाङै देलायना थांसै आरो नै सिन्दुर आंनो बार्थडेआव गिफ्टफोरनि दख'नाखौ दिनैसो गाननोसै आरोना गानाखैमोन खनसेबो ओमफ्राय दिनै बेरायनो थांनायाव गानलांसै आरो ओंखारखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा थांनोसै आरो जोङो नायलांबाय थादो थांनोसै आरो ओंखारखांबाय थादो बाबा फेनखौ बन्द खालामबो आरो आङो फेनखौ बन्द खालामनो बेदर लाफानांगोन बेदर हाबना नायनोसै माबा नुनायाव खोमसिसि मोदाय बारि बायदि नुदों जायगाखौनो ओमफ्राय हाबना नायनोसै मा बुस्थु दङ आं इयाव हाबफेराखैमोन आरोना फैबाबो ओमफ्राय औवा मेवाइ औवा गाजा बे औवाया साफा साफा थारनो गेदेर गेदेरनो ओमफ्राय औवा गाजा औवा जालायो थैलांबाय फारि सिबलायलायनानै मोदाया दैयानो गैया नै जाहैबाय सुइमिं पुलानो रानस्राव माने दैसै जेब्बानो गैयानो आं दा ओरैनो बाज्रुमनानै रुम बाज्रुमनानै आङो बाज्रुमनिखौनो आंखौ बोखां नै आंनि हागोन दैया मोजां ओंखारबोयो आरोना दै स्र' स्र' खारबोनाय
हारसिंनो सानस्रिनो रोङानालाय दैया बेनिफ्राय ओंखारबोयो दै सुइमिं पुल दंमोन आरो सुइमिं पुल ना मा होनगोन दा मिथिलाङा दै गैया नालाय सुइमिं पुल नंला आरो ना इयो आं मथिबा ओमफ्राय दा जों ओंखारलांफिनसै बेनिफ्राय थांफिननोसै बेलेगखौ आयहा गोलैलाय हांदोंमोन दे बेलेगाव नायफिननोसै निजाबो मा मोनगोनबा ओमफ्राय नै मामोन बायबा जिरायग्रा जायगा खोमा मिथिलाय लांला आरो माने खोमसिथार जादों जायगायानो खोमसि जाजोब्बाय माने खैथासो जाखोबा टाइमाबा अखा हाहां जादों बोथोरा अखा हायांदों नालाय एसे खोमस्रोम जादों जायगाफोरा माबा बेलेग बेलेगथार नुबाय आं जायगाखौनो बेफोराव नै मा जानो गोसो आं ओंखाम बुस्थु जादों दा दसे बेरायनानै उदैया खालि जाबाथाय जागोन आं दा जानो हानो ओंखामखौ जाखाना फैबाय नालाय बुंखासै सालबारियाव जागोन जोङो बेयाव जाया मानासाव जोङो जानो होनना फैयाखै बेरायनो होननासो फैदों बेनि थाखायनो जों बेहाय जाया जेबो बेरायगोनल' लोगोफोर ओमफ्राय जों दा मानास दैमाखिया थांबाय दं आरोना ओमफ्राय ससे थांबानो मोनसिगोन आरो दैमाखौ मानसिफोरबो दङ मानसिफोरा माने बेरायनो फैनायफोरा दंलाबायो आरोना एसे बेनिफ्राय बे दैमाखौ मोनबाय जोङो दा ओमफ्राय नै दंफां माखाखौ बोखांजोबना दोनदो दैनिफ्राय दैजों फैफानाय माखाखौ बोखांजोबनानै जाबना दोनलाबायदो ओरैनो ओमफ्राय मानसिफोरबो दं आरो ओरैनो बेरायनो फैदो सोरबा दङ बेनिफ्राय आं आरो आइसक्रिमखौ नुनानै सिगां जाग्रोबाय आरोना थान्दाबाबो आइसक्रिमखौ नुनानै जानो लुगैबाय ओंखायनो जाबाय मानासाव फैनाय जेबो जाया बेरायनोल' फैदों होनदोंमोन आरोना ओमफ्राय आइसक्रिमखौ नुनानै जानो लुबैनानै जाबाय दे माथो होनो रोङाखै आं माने आइसक्रिम जाबाय दं नालाय ओंखायनो माथोआ ओंखारबोख'वाखै आरो जाखांबासो दा माथो ओंखारसिगोन जाग्रोना लानिखायनोसै आं जानानै आखाइ माननांला जोबलायबाय नै Gawin nandok mana? Akal tuh nanti kamu loh. Es krim jangan tuh koneonang biar nggak apa itu.
Handle banyak itu mungkin aja nggak tahu. Sampai jam ini saya karena ada. Baru balik tuh thangway siu. Dia bara dia rakina kayaknya dia ran baso kayaknya ada macam saya anda bara macam lain kayaknya ang bara kita ngasih video rana be ini masih berlele ya sih ada para ice cream dan ini anak time manos tuh ada time thang ice cream dan ya udah video berhasil ini ang gak ada yang nanya sih nggak pernah orgasin opening berbeda mini nah dan orgasin masih berana naik begitu Lasi. Apa baik dengan teman? Hai bareng. Mau thang đâu đi bareng? Ang dia sip pun wasai mana saurin bitu nai ni sai nai thau tau rai masih pun wasai mai mui dir pun wasai nana bas thai men yang berapa ini? Bedanya baru membuat aura begitu, ambil begitu, kanda begitu, cep berpenuh yang luar itu kan baik. Dari lalu baik, dari itu mama tu sama mama begitu begitu, naik ke kerjaan dia. लोगोफोरजों दा बेरायखांबाय आरो ना ओमफ्राय बेरायखांबा नालाय जों दा न'आव थांफिननोसै ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय